रायजो राजा नोंथांमोन दिनै जाबा जुबा ब्लग देखायनायसैलाय नोंथांमोनहाय माथो खालामनानै थानो उफाय गैया जाबा जुबा गाद्रा गुद्रालाबो बानायनांगौ जायो सानना दासो ओंखारबोदों रोमै रोमैनो हनै ओरैहाय काराटि सोलोंगासिनो नै बे जाबाय खांख्राइ हमनायनि फर्मुला काराटि मास्टार एसे मोजां नुयो जाथेनायखौ Go. Whoa. Chinese-नि एक्ट्रेसफ्राबो हालायलै ना खान्दा हमनायनि फर्मुला बोथिया सिरौनाय बायदि नुलायदों सानजानिखौ मास्टारानो मेंखायो खेफा होनलायखाबाय
자. दानिया मिनिनाङा रा मा संनाय जादों बे नै मा जाबावगोन बिसोरजों नै दा जोब्बाय दानिया मानसि होदों होलाय left side 1 focus on 1 2 right 1 2 3 push back 1 2 3 1 2 3 मास्टारा संनायखाबाय मेंनाया बेखौ Sound ibarat 1 2 3 1 2 3 1 2 3 down center up बेखौ टाइगर पान्च खालामबावदो दे बेखौथ' जाबाय दे दानिया long first stand टाइगर पान्च मा लानाय जादोंब्ला साइडला जा right mami don't laugh single है ना double है single 2 3 4 5 Soma stop stand एखेयानो जागोन दानिया सोलायगोन chance right side जाबाय बेखौनो ब्लक बे सोलायबाय दहाय ओरैमोन नालाय आगदाथिंसो डाउन माजों 3 2 1 ब्लक Soma मेंबाय सिगारेट सोबग्राफोरबायदिल' मेंखाबाय मेरला बानायबाय थायो स्नेक पान्च जाबाय नालाय बे थांबाय दा बि स्टेप बारायगोन बे जुथासो गाननांगौलै सेन्देला थाबथायो स्टेप बारायबाय दा 1 जाबाय दा जाफिनबाय दे लागोन सिगां
मावजिजों बुलायनाय स्नेकनि बे मावजिजों बुलायनाय फर्मुला होदला सिदा दे सिदा ला सिदा बिदिल' खासि बायदि बेखौ सोनांगौ बेलाय सब सोदो ओरै लादो देनजार खस्थ'लै हेला मोनदों फार्स्ट पार्टिशन सब बेखौ आरो बेखौ सोदो देनजार देबनांगौ बेयाव ओमफ्राय सिङाव थ्रोब सोना ला सिङाव थ्रोब सो दे मिनिनानै बोरैथो रोङागौ जाखो मिनिनायासो अयथासार फर्मुलाखौनो मिनियो ग्रुप बोरैसो लानांगौ रा इनि हाग्राजोंसो थाङो सनियानो हाग्रा बिजौसो सौस'नाय होनो बिराद मोजां दे बिराद खस्थ' खालामनांगौ दे स्नेक एन्ड मांकि स्नेक एन्ड केटनि लागोन एबाराव दे फोथार माथो स्ट्राइक दे हरदो स्ट्राइक अन बेखौ बाटाबो खोदोम गानाया जायाखै सोलोंनायानो जकिंसो जाबाय हरनांगौ सहरदो स्ल' खालामनानै सहर जिबौ बायदि फुलायबावखायो आरोखि समान समान थानायजों खिन्थु बिदि जालायनांगौ बे ओरैला दे सनियानो नागिन जिबौ बायदि फुलायबावो बेखौ खालामनाङा बेखौ खालामनाङा नों बेखौ खालाम बे सोनायखौ सोलोंग्रो आथिं सोनायखौ सिङाव सोथार नोंखौ नागाय नों माने नों बैखिनि बै सामा फैबाय होथेनांगौ नों बेखौ आं सुनाय सानैजों सुनायखौ बेखौ गारहरला
जाबाय दे लिउ 3 2 1 स्टार्ट मा एफा गोलावलै मानसियालाय केमेरा मोनजोबनो लायासै अन्थाइ गिदिर गिदिर ना बैनो फिसा फिसा आथिङा स्पिड गारखोथारनांगौरा आंनिथ' खिबुआसो गोलैग्रोयो खिबुआनो जा गिलिखा आंनिया गोलै बेखिनियाव जोब्बाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ बेयावनो दोनथ'नाय जाबाय जोबोद गोलाव जाबाय दाबो सोलोंनाया जोबनो थाङा लाजोबनो हाया नङाला फिल्म बायदि जागोन नायनो बागोन नोंथांमोना बेनिखायनो बेखिनियाव फोजोबनाय जाबाय भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालामदो नोंथांनि लोगोफोरनो जै बर' हारिनि